मावबाय जों रबिरा मुजिर मुर्दाबाद रागाव दे खेब आंखौबो खोथा गैया खेब खेब जाय मानसि रबिरा मुजिर मुर्दाबाद मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद बे मानसिखौ जों मोनैनि नै जिखाजोंनो होबाय नांगौ केन्डिडेटखौ मोनाबा माथो जोंलाय रबिरा मुजिर मुर्दाबाद मुर्दाबाद वेस्ट मालिगाव प्राइमारिनि जों रबिरा मुजिरखौ जोंनो नाङा लकेसन फैसा हरदोंना थाखा हरदों जोंनो मा नांगौ रबिरा मुजिर खिबथाखौ जोंनो नाङा सावना हो सालाखौ लागाव सावजोब सावना होजोब संना होजोब एर'टार फानानि मानसिफ्रा औ इउपिएल सापर्टारफ्रा दाथासै गोदान लाबोनायबो दंमोन ना सानस्रां बावनो दंजोबो लागाजोब नाङा बे सारा बै माबाया बेखौबो सावजोबबाय क्रिस्टेला बायदि लागाव रबिरा मुजिर मुर्दाबाद मुर्दाबाद लागाव माबाया चेयारमेना दाय जागोन सावजोबबायसो सावजोबबायसो प्लेयर चेयर टेबल डाइनिं रबिरा मुजिर मुर्दाबाद मुर्दाबाद रबिरा मुजिर मुर्दाबाद मुर्दाबाद बिसिजोब्बाय नै बिसिजोब्बाय नै बिसिजोब्बाय नै सावनोसै सावबाय नै रबिरा मुजिर नोंखौ मुर्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद बबे खन्थायाव रबिरा मुजिरनो थाखा फैसा खाङै खुङै खस्थ' मस्थ' होबाय दिनैसो जोंनो लंपेन्ट गस्ला गाननोबो थाइसेबो हरफिनासै साथायगोरा ज्राव